नहीं जाएंगे कल पूरा है वो होम स्टडी में भूल गया और नाइट भी तो हो गया ऐसे लगा के घूमते रहा बना दो क्या सब्जी है क्या सब्जी बनाया बैंगन का नहीं बनाया क्या सबका पास बैंगन है इतना बैंगन है क्यों नहीं इतना बैंगन है बैंगन का पेड़ भी है आप लोग का ठीक हो ठीक हो मैं बाहर में नहीं मैं रूम पे रूम में ऐसा नहीं जाता Oh, जोंना बियार ब्लग मोनफैदों थेंक इउ बियार ब्लग आंनि लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ माबोरै खबर सबर जोंहा मा खालामदों आदा फ्रम ढेकियाजुलि औ ढेकियाजुलिनिफ्राय फैदों नामा बियार ब्लग ढेकियाजुलिनिफ्राय आदसा बारा गोजान नङा दे होमबा खाथि खाथिनो माथो ढेकियाजुलिनिबा मा ओंख्रि जाखो खोन्थादो गुड इवनिंग भैया अच्छा नैनी ब्लॉग आ गया हम लोग का थैंक यू नैनी ब्लॉग कैसा है खबर सबर कैसा है थैंक यू वेरी मच नैनी गुड इवनिंग भैया गुड इवनिंग आई लाइक डन थैंक यू नैनी लाइक देने के लिए थैंक यू जोंहा दिपालिबो मोनफैबाय थैंक यू दिपालि आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थैंक यू हाय होनना बुंदों हेलो दिपालि हेलो कैसे हो वाओ हिंदी बोलायदों माथो अच्छा हो दीपाली जी आप कैसा है बताओ खाना खुना खा के आया है दीपाली जी लाइक डन थैंक यू दीपाली मा ओंख्रि जाखो जाथ'वाखै ओंखामखौनो जाथ'वाखै आं ओंखाम जाथ'वाखैलै दीपालि जागोन र' दसे थानानै जोंना जेबि ब्लग बड'लेण्ड जोंना जेबि ब्लग बड'लेण्ड फैदों थैंक इउ जेबि ब्लग बड'लेण्ड आंनि लाइभआव फैनायनि थाखाय हेलौ होनना बुंदों हेलौ माबोरै खबर सबर खोन्थादो दे मा खबरा मोजाङानो आंना आब' दिपालि थिगानो खबरा खबरा मोजाङानो दे आंना ओमफ्राय मैं भी अच्छा हूँ ठीक है दीपाली जी अच्छा ही होना चाहिए सभी को अच्छा ही होना चाहिए जेबि ब्लग बड'लेण्ड मा मोनदों फार्स्ट टाइम थैंक यू जेबि ब्लग फार्स्ट टाइम फैनायनि थाखाय जेबो नङा दे फार्स्ट टाइम जोंहा दीपालिया मा होनदों खाना अभी खाने वाली हो अच्छा ठीक है दीपाली जी खाना खाने वाला है ना क्या सब्जी बनाया है दीपाली जी क्या सब्जी बनाया
नैनी नैनी जी सला गया है क्या? दीपाली, हाँ अच्छा, क्या सब्जी बनाया दीपाली? जोंना जेबी ब्लग बड'लेण्ड, जोंहा लाइक थुआखैबा मोनसे लाइक थुना होलै अननानै। आलू मसाले बनाया हूँ, अच्छा आलू मसाले बनाया, अच्छा है दीपाली, अच्छा है, बहुत अच्छा। कौन बनाया? आप बनाया ना कोई बनाया सब्जी? खाना आप भी बनाया है ना कोई और बनाया है? नैनी जी क्या बोला? मेरी कमेंट कैसे डिलीट हो गया? अच्छा, आपका कमेंट डिलीट नहीं हुआ है नैनी जी, और शो नहीं हुआ होगा, डिलीट नहीं हुआ, डिलीट तो नहीं हुआ। नैनी जी मैं आपका लाइव में गया था ना दिन में, जोंहा दीपालिया मा होनदों आं होबाय दे, अ दे नोंखौ मिथिखादों आं होबाय होननानै दीपालि आब'। दे थाइजौ मादा मोनफैदों जोंहा, थेंक इउ थाइजौ मादा, जोंहा थाइजौ मादाया मामोनलाय बोरैबामोनलै, बिएन ना बोरैबामोनलाय थाइजौ मादा, थाइजौ मादा फैलायबाय, थेंक इउ थाइजौ मादा। जोंहा थाइजौ मादाया बोरैबामोनलै नामा, बिएन ना बोरैबामोन मेना। जोंहा दीपालि आब'आ मा होनदों, मैंने बनाया, अच्छा आपने बनाया है ना, ठीक है। नैनी जी क्या बोला? हाँ भैया मॉर्निंग को हाँ मॉर्निंग को गया था ना मैं, मॉर्निंग को गया था नैनी आपका लाइव में। जोंहा दीपालिया मा होनदों, आं ओंखाम जानि दे दा फैगोन दे, अके दीपालि जाग्रोना ला दे। थाइजौ मादाया होनदों माया ब्र' अ नोंनि मेन चेनेला थाइजौ मादा, नोंनि मेन चेनेला मा नाम मोनलाय? बोरैबा बिएन ना बोरैबामोन ना। जोंहा आलायअरन मोनफैदों, गुड इभिनिं एभरिवान, I hope it was nice day today. ओके, इंग्लिशनि मा होनदों आं बारा रोङा दे इंग्लिशखौ आलायअरन। थाइजौ मादाया मा होनदों, बेखौ बाद होदो, इन्ट्रेस्ट रायलायदोलै, इन्ट्रेस्ट रायलायनोसै आरोना, दे होमबा इन्ट्रेस्ट रायलायनोसै, इन्टारेस्ट खालाम दे। जोंहा दीपालि आब' मा होनदों, मैं अभी खाने वाली हो, थोड़े बाद आओगे, ओके दीपाली थोड़े बाद आ जाना, कोई बात नहीं, खाना खा ले पहले खाना खा ले। जोंहा सोरांसा बसुमतारी मोनफैदों, थेंक इउ सोरांसा। हेलौ ब्र' फैलायबाय माथो, फैलायबायलै, दसे फैलायबाय र', बारा गोबाव थाखाया थानायालाय दसेल'। नैनी ब्लॉग ने क्या बोला? इवनिंग आलायअरन इवनिंग बोल रहा है नैनी जी ने। नैनी जी को सपोर्ट कर दो आलायअरन, हाँ आलायअरन, और नैनी जी को सपोर्ट कर दो, बहुत अच्छा है नैनी जी। नैनी जी बहुत अच्छा है, मैं भी उसका लाइव में जाके आया ना सुबह में। जोंना नाफाम गेसाव मोनफैदों, थेंक इउ नाफाम गेसाव आंनि लाइभआव फैनायनि थाखाय। हेल' होनना बुंदों, हेल' नाफाम गेसाव, बोरै खबर सबर? आलायअरन सेम टु इउ,
Neni vlog same to you बोल रहा है नैनी जी नाफाम गेसाव बोल रहे हैं ना नैनी जी नाफाम गेसाव मैंने आपको साफ कर दिया नाफाम गेसाव नोंखौ नैनिया साफ कर दिया हाँ नैनी जी ने साफ कर दिया नाफाम गेसाव आपको बैग चाहिए ना नैनी जी को बैग दीजिए नाफाम ओके ओ नाफाम दे नैनी जी नाफाम ने क्या दिया नाफाम गेसाव ने हाई दिया ना क्या ये ना बाई दिया ना हाई दिया नाफाम गेसाव आलायरन हेलो सनाफोर हेलो सनाफोर होनना बुंदों जोंहा आलायरना दे लोगोफोर जोंहा लाइक होआखैबा लाइक मोनसे होना हो आरोना गासिबो लाइक मोनसे होना हो अननानै नाफाम गेसाव मा होनदों थेंक इउ होनना बुंदों आरोना थेंक इउ होनना बुंदों जोंहा नैनि जिखौ थेंक इउ होनदों नामा सोरांसा खबरा बोरै ब्र खबरा मोजाङानो सोरांसा आंना नोंनालाय माब्रै जोंहा सोरांसा लाइक होआखैबा मोनसे लाइक होना दै अननानै जोंहा के बड' मोनफैदों के बड' ब्लग थेंक इउ के बड' आंनि लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ हाय होनना बुंदों हेलौ माब्रै खबर सबर खोन्था दे जोंहा थाइजौ मादैया मा होनदों आंखौथ' रावबो खालामखाया होनना बुंदों जोंहा थाइजौ मादा बेबो नोंना थाइजौ मादायाबो माबा नामा चेनेल नामा नोंना थाइजौ मादा खोन्थालाय आं खालामना होगोन दे बे थाइजौ मादाया चेनेलबा आं थाइजौ मादाखौ खालामाखै आरोना र' नायना लानि आं थाइजौ मादाया चेनेल नङालै ना माबा गैया भिडिअ गैया जोंहा नाफाम गेसाव मा होनदों होबाय लाइक ओके नाफाम थैंक यू लाइक होनायनि थाखाय जोंहा नैनी जी ने क्या बोला मैं आपको बाद में एक्स्ट्रा और सब्सक्राइब दूंगी ओके नाफाम नोंनो ये एक्स्ट्रा हरबावगोन आरोना जोंहा नैनी जी ने एक्स्ट्रा आईडी से और देगा बहुत अच्छा है नैनी जी पूरा सपोर्ट करता है सभी को सपोर्ट करता है मेरे को भी सपोर्ट करता है नाफाम जी आपको भी सपोर्ट करेगा वो नैनी जी ने प्लीज उसको सपोर्ट कर दीजिए जोंहा सोरांसाया मा होनदों सोरांसाया आंबो मोजाङानो आरोना जोंहा के बड'आ माबाखौ मेसेजखौ दानबायना के बड' मेसेजखौ दानलायनाङालै जोंहा नाफाम गोसोआ मा होनदों अके नैनी नाफाम गोसोआव अके नैनी होनदों नाफाम गोसोआ खुलुमहरदों आरोना जोंहा नैनिया माबायो दै हरो दै इयो हरखायो आरोना गावनि आइडिजों सापर्ट खालामबानो सापर्ट हरखायो इयो फैसा आलायहरना मा होनदों जुलुम दे थाइजौ मादा खनसे खुलुमना होनि साबसक्राइब खालामो आरोना नाफाम गेसाव जोंहा नै आलायहरना जोंहा सोरांसा मा होनदों आंखौ सिगां खालाम आं बेक खालामगोन सोरखौबा फ्रेन्ड गैयाब्ला सोरखौबा खालामगोन आरोना सोरांसा नोंनोबो सापर्ट नांगौबा ओइ माबाखौ आपको भी सपोर्ट चाहिए तो नैनी जी को सपोर्ट दे दीजिए और दे देगा आपको 2-3 सपोर्ट दे देगा सोरांसा नैनी जी श्योर सपोर्ट करेगा थाइजौ मादाया ओहो बे नङा बेयो नङा आरोना माबाया नोंनि मेन चेनेलजों फैलाय थाइजौ मादा जोंहा डोला ब्लॉग आया है थैंक यू डोला जी मेरे लाइव में आने के लिए हाय होनना बुंदों हेलो डोला जी कैसा है खबर सबर थाइजौ मादाया मा होनदों बे नङा बे आरोना
बे नङा आरोना जोंहा डोला जी ने क्या बोला कैसे हो बढ़िया है बढ़िया डोला जी सपोर्ट प्लीज अच्छा सपोर्ट मांग रहा है डोला जी ने सपोर्ट दे दीजिए जोंहा डोला जी ने क्या बोला फुल वीडियो देखो फ्रेंड करो प्लीज बेल ऑल करना अच्छा डोला जी ने फुल वीडियो देख के पूरा फुल वॉच करके बेल आइकन दबाने के लिए बोल रहा है जोंहा सनाराम ब्र'आ मा होनदों सैतानथार माथो थेंक यू सनाराम ब्र' आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक यू दे थेंक यू सो माच सनाराम ब्र' सैतानथार माथो होनना बुंदों सोरखौ होनदोंथाय जोंहा सनाराम ब्र' जोंहा सनाराम ब्र'आ मा होनदों मा खालामदों दिगोन आदसा आं दङ आरोना इदिनो लाइभ होगासिनो दा सनाराम ब्र' सोरखौ सैतानथार होनखोथाय सनाराम ब्र' नोङो जोंहा सोरांसा बसुमतारिया मा होनदों पहले मेरे को सपोर्ट करो फिर बाद में बैक करूंगा अच्छा पहले सरंसा को सपोर्ट करने के लिए बोल रहा है फिर बैक करेगा बोल रहा है वो सरंसा जोंहा गीतांजलि एमजी ब्लग मोनफैदों जोंहा थेंक यू गीतांजलि एमजी ब्लग आंनि लाइभआव फैनायनि थाखाय लाइक दान होदों थेंक यू लाइक दान होनायनि थाखाय गीतांजलि थेंक यू खबर सबर माब्रै गीतांजलि গীতাঞ্জলি বড় নহয় ন গীতাঞ্জলি মোৰ ভাল আচ্ছা ভালে আছে ন খবৰ চবৰ কেনেকুৱা গীতাঞ্জলি কওক গীতাঞ্জলি মই বড় নিচিনা ভাবিছিলো ভাত চাত খালি নে গীতাঞ্জলি सोनाराम ब्र'आ मा होनदों तुम सपोर्ट करे साथिया पहले तुम सपोर्ट कीजिए पहले अच्छा तुम सपोर्ट कीजिए बोल रहा है गीतांजलि मा होनदों गीतांजलि কৈছে তোমাৰ খবৰ কেনেকুৱা গীতাঞ্জলি মোৰ খবৰ ভালে আৰু ন এতিয়া ভালে আছে মই আপোনাৰ কেনেকুৱা ক नैनी जी ने क्या बोला भैया मैंने टू और सब दे दिया अच्छा किसको दिया नैनी जी हमको दिया ना किसी को दिया आप नैनी जी टू और सब दे दिया ना ठीक है ऐसा ही सपोर्ट करना चाहिए नैनी जी हाइजो मादे मा होनदों खाइबे नहीं करता और कोई भी नहीं करता मेरे को अच्छा आपको किसी ने भी नहीं कर रहा है ना थाइजो मादा वो आपका ये चैनल नहीं है ना आप अपना मेन चैनल से आ जाना थाइजो मादा ब्लू खालाम ब्र अच्छा ब्लू खालामना आंनि सोरांसा खालामबाय दे सोरांसा गीतांजलि কি কৈছে মই খোৱা নাই আচ্ছা ভাত খোৱা নাই ন ঠিক আছে গীতাঞ্জলি নিউ কাম 5 আইডি পোৱা বেক কৰিম 5 আইডি পোৱা বেক কৰিম আচ্ছা গীতাঞ্জলি 5 আইডি বেক কৰিব বুলি কৈছে গীতাঞ্জলিৰ লগত লগৰীয়া হৈ যাব কোনোবা লগৰীয়া নাই যদি গীতাঞ্জলিৰ লগত লগ হৈ যাব 5 আইডি বেক কৰি দিব আৰু ন नैनी जी ने क्या बोला सरंसा क्या आप मेरा चैनल में कनेक्ट है क्या अच्छा सरंसा आपको पूछ रहा है नैनी जी ने कनेक्ट है क्या पूछ रहा है बता दो नैनी जी ने क्या बोला भैया आपको दिया अच्छा हमको दिया ना नैनी जी थैंक यू वेरी मच नाफाम के सामा होनदों हाय होनहरदों आरोना गोलावथार हाय होनहरदों दे थाइजौ मादा आंखौ रावबो खालामथाराब्रा अच्छा थाइजौ मादा नोंनि आं चेनेलाव थांदों माथो नैबे थाइजौ मादायाव माबा भिडिअ गैया माथो
नोंनि मेन चेनेलाव फैलाय थाइजुमादा आंबो मोनसेसो हरनो हागोन खोमा जोंहा गीतांजलिया मा होनदों गीतांजलिखौ एसे नाफाम CM बेक करिम नाफाम কাম বেক কৰিম বুলি কৈছে নাফাম বেক কৰিব বুলি কৈছে গীতাঞ্জলিয়ে বেক কৰি দিব আৰু ন তাৰ লগত লগৰে হ'ব কাৰণে কৈছে जोंहा सोरां बसुमतारी सोरांसे मा होनदों निलिस ब्लग आं नोंखौ खालामखानाय आंखौ बेक खालामदो जोंहा निलिस फैयाखै खोमालै निलिसआ सोरांसा निलिस गैया माथो जोंहा जेबि ब्लग आच्छा नै जोंहा जेबि ब्लग बड'लेण्डआ आरोना थाइजुमादाया आं दासो गोसोआव फैदों फैबाय आं आंनि सेकेन्ड चेनेलजों आच्छा थेंक इउ जेबि ब्लग थेंक इउ जोंहा जेबि ब्लगआ नै थाइजुमादाया आरोना जोंहा के बड'आ मा होनदों गीतांजलि सब्सक्राइब कर दिया आपको गीतांजलि सब्सक्राइब कर दिया आपको गीतांजलि आपनक सब्सक्राइब कर दिले ना ওই के बड'ए सब्सक्राइब कर दिले बैक कर दिले हल गीतांजलि हमार ओन আছে नैनी जी ने क्या बोला गीतांजलि मक साबधान MG गीतांजलि MG साबधान प्लीज आफ्टर 26 हॉर रिटर्न अच्छा नैनी जी ने 26 हॉर्स का बाद में बैग मांग रहा है गीतांजलि आप चेक करके देखो आपको डन कर दिया नैनी जी ने गीतांजलि MG ब्लू दिया ओके ब्लू दिया सो ठीक है दिलु दे जोंहा सनाराम ब्र'आबो बिहरदों ब्लू ओके दे हरबाय दे ओके नीट ओके नीनी बोली কৈছিলে ना नीनी नीनी ओके नीनी ओके नैनी ने क्या बोला गीतांजलि मैं आपको वीडियो पे कमेंट करेंगी ओके गीतांजलि नैनी जी ने कमेंट करेगा बोल रहा है वीडियो पे जोंहा राजु आदा मोनफैदों थेंक इउ राजु आदा आंनि लाइभआव फैनायनि थाखाय लाइक डन फंबाय थेंक इउ आदा थेंक इउ लाइक डन होनायनि थाखाय जोंहा सुपार होनना बुंदों सुपार दे आदा सुपार नाइस ब्यूटीफुल ओके नीनी ओके नीनी बोल रहा है जोंना जेबि ब्लगआ मा होनदों आंखौ रावबो खालामनाङा रावबो दुखु मोनबाय आं आच्छा दुखु मोनबायलै जोंहा जेबि ब्लगआ र' दुखु जाना र' माबा जेबि अनगोन दे मानसिफोरा जोंहा जेबिजों सोरबा सापर्ट गैलाबा सापर्ट खालामलायना हो बिनावबो आइडि दङ बेबो सापर्ट खालामहरगोन आरोना जोंहा राजु आदाया मा होनदों लाभलि होनना बुंदों थेंक इउ आदा जोंहा हेल' होनना बुंदों हाय होनना बुंदों र' फंबाय ओके आदा ओके जागोन दे गीतांजलि কি কৈছে राजू दा ओ बोली कैसे राजू दा ओ बोली कैसे गीतांजलि नैनी जी ने क्या बोला भैया ब्लू दे दीजिए अच्छा ब्लू दे रहे मैं नैनी जी ठीक है दे दिया गीतांजलि ऑन सोनाराम ऑन 11 आईडी से कम 11 आईडी से सोनाराम का पास 11 आईडी है कोई उसका साथ दोस्त नहीं है तो दोस्त कर लीजिए वो 11 आईडी देगा किसी का पास और आईडी है तो बता ले नाफाम के सामान दे जोंहा गीतांजलि मैं आपको सपोर्ट कर दिया गीतांजलि अपना नाफाम गेसाव ने सपोर्ट कर दिया हाँ चेक करके बैक कर दो नैनी जी ने क्या बोला मैं आप
सबको फुल सपोर्ट करेंगी। अच्छा नैनी जी ने फुल सपोर्ट करेगा बोल रहे सभी को फुल सपोर्ट कर देगा वो। नैनी जी ने श्योर सपोर्ट करता है नैनी जी, बहुत अच्छा है। नाफाम गेसाव मानदों थैंक यू नैनी बोल रहे हैं नाफाम गेसाव ने। जोंहा रमि बसुमतारी मोनफैदों, थैंक यू रमि आगै, थैंक यू। हाय आदा होनना बुंदों। हेलो आगै, हेलो माबोरै खबर सबर? जोंहा सनारामा मा होनदों, सनाराम ब्र'आ दिनै 7 जन खमायबाय। आच्छा दिनै 7 जन खमायबाय आरोना। खमायखायोलै सनाराम ब्र', आंनाबो खमायदों। दहाय आंनाबो बेसेबांमोन साब्रै ना मा खमायदों आंनाबो। फाग्लासो मानो खमायथाय, माबोरै माया खमायो माया थायो बुजिनानै मोनला आंथ'। जोंहा नैनी जी ने क्या बोला, सोनाराम प्लीज सपोर्ट माय चैनल। सोनाराम जोंहा नैनी जी ने बुला रहा है सोनाराम आपको। नैनी जी ने भी श्योर सपोर्ट करता है, हाँ पूरा सपोर्ट कर देता है सोनाराम। यहाँ रोमी ने क्या बोला, लाइक डन, थैंक यू रोमी, थैंक यू। मोजां आदा, अच्छा मोजां आरोना रोमी। जोंहा नैनी जी ने क्या बोला, राजू भैया जी मैंने रिटर्न कर दिया आपको, मैंने रिटर्न कर दिया आपको। राजू आर्या थांबायसो नामाथाय, राजू चला गया है क्या, रुको बोल रहा था, वो चला गया होगा, आएगा वो वापस आएगा नैनी जी। जोंहा सोनाराम ब्र'आ मा होनदों, साथ फुल वीडियो देखकर सपोर्ट करो फ्रेंड। अच्छा साथ में पूरा फुल वीडियो देख के सपोर्ट करो, हाँ सभी एक के बार में बैक टू बैक ले लो और फुल वीडियो देख के सपोर्ट कर ले। अगर 24 घंटा ऐसा बोलने से वो भूल जाता है ना, इतना सारा मैसेज क्या क्या आता है सब देख पता नहीं चलता है, इसमें भूल जाता है सभी। तो साथ में लेना चाहिए, लेकिन फुल करके लो, फुल वॉच करके साथ में ले लो। केके बड'आ मा होनदों, जोंहा आंखौबो ब्लु हर। अच्छा ब्लु हरदों दे होबाय दे। जोंहा नाफाम गोसोआ हेलो गाइस होनना बुंदों, हेलो बोल रहा है सभी को। जोंहा गीतांजलिया मा होनदों, गीतांजलिया मा होनदों, गीतांजलि की কৈছে केके बड' डिएन डन चेक। केके नोंखौ सापर्ट खालामबाय नै गीतांजलिया सापर्ट कर दिले केके चेक करे साबो। जोंहा सनाराम ब्र'आ मा होनदों, आं खालामालै बालनि आनसो जाफिनो आरोना, दुखु नांलै आन जाफिनबा। फाग्लासो बारायखानाय आन जाफिनो। मायाबा थालाङो मायाबा गोमायो, माया गोमायो माया थालाङो माबोरै बुजिनानै मोनला। जोंहा रमिया गैया मा होनदों, सोरनावबा आइडि दंब्ला हरदो आंनो, आंबो हरगोन 2 आइडि। आच्छा जोंहा रमिया आगैनावबो 2 आइडि दंनो आरोना, बेबो हरगोन माने सोरबा दंबा हरबानो जाबाय। जोंहा रमिया आगैया आंनो होआखै आरोना, थगायदों आंखौ थगायना बुंगासिनो। जोंहा गीतांजलि की কৈছে, नाफाम 111 डन चेक। नाफाम 111 जाबायनो नोंना, चेक खालामनांगौनो। जोंहा सनाराम ब्र'आ मा होनदों, नीलिश तुम पे आ जाओ वीडियो देखकर। नीलिश तुम आ जाओ तू आ जाओ वीडियो देखकर सपोर्ट करो, मैं भी जाता हूँ आपको चैनल में। अच्छा नैनी जी, वो सोनाराम ने बुला रहा है आपको, आप भी जाओ, वो भी जाएगा बोल रहा है उसका चैनल में। पूरा फुल देख के सपोर्ट कर लीजिए, कोई बात नहीं है। जोंहा रमिया मा होनदों, आंखौबो गोबां खमायो, आंनाबो गोबां खमायखायोलै रमिया आगै, खमायखायो।
मा बुंबावनो आरो जोंहा केके बड'आ मा होनदों लं भिडिअखौ दसे सम नायनानै साबस्क्राइब खालामनांगौलै गाइस। औ लं भिडिअखौ ससे नायनानैबाबो सब माबानांगौ आरो ना बानायनांगौ। बेनिफ्राय इयाव मानसिफोरा कमेन्टखौ बायदिसिना होना गारबोयोलै आं इखौनो बिराद दुखु मोनो आं। सापर्ट खालामसिगोन सापर्ट खालामनानै बायदिसिना कमेन्ट होना गारबोयो जेरै नामफोर होना गारबोयो साबस्क्राइब माबा निउ फेन बेफोरबायदि होना गारबोयो आं बिराद दुखु मोनो आंनियावबो बिराद होना गारबोयो मानसिफोरा साबस्क्राइब खालामबाय मा खालामबाय होननानै बुंना लिरना गारबोयो। बेफोरावनो माने आन जाफिनो आरोना गीतांजलि की कैसे नैनी जी डन किया चेक नैनी जी आपको डन कर दिया गीतांजलि ने चेक कर लीजिए नैनी जी। सोनाराम ने क्या बोला नया नायालै इसोरो नो चेनेलाव हाबना सापर्ट खालामना कमेन्टल' हरो नायालै होनना बुंदों आरोना नायाथ' आरोलै सोरबा सोरबा जोंहा नैनी जी ने क्या बोला नाफाम तू साबधान नाफाम नोंनो मोननै हरबाय होनदो नैनी जी ने आपको दो दे दिया दो दे दिया ना नैनी जी ने नाफाम। रमिया मा होनदों बेटारि गैला आदा अखा हाबाय थादों आदसा अखा हागासिनो आरोना कारेन्ट गैया दाहाय हरगोन आदा आं रावखौबो थगाया आंखौसो थगायो आदसा ओरैनो होनदोंलै आं रमि गाज्रि मोननाङा आं ओरैनो जकिं खालामदों आरोना आंखौ थगायगासिनो होननानै आं ओरैनो होनदों आरोना रमि गाज्रि मोननाङा। जोंहा सनाराम ब्र'आ मा होनदों निनिस होगा या नहीं होगा या नहीं नैनी जी होगा कि नहीं बोल रहा है वो सोनाराम ने सोनाराम पूछ रहा है आप भी उसका चैनल में जाओ वो भी आपका चैनल में जाएगा ऐसा बोल रहे हैं साथ साथ में फुल वीडियो देख के हाँ नैनी फुल वीडियो देख के बना लेना सोनाराम का साथ। सोनाराम का पास भी है आईडी है सोनाराम के पास भी आप लोग मांग ले। नैनी जी ने क्या बोला वन है सब आया है प्लीज सपोर्ट में गाइस वन सब आया है ना नैनी का पास वन आया है नैनी का पास अभी सब कौन किया है गीतांजलि ने क्या की कैसे नैनी जी डन चेक नैनी जी और गीतांजलि ने किया है चेक करने के लिए बोला। नैनी जी ने क्या बोला थैंक यू गीतांजलि जी गीतांजलि थैंक यू बोल रहे हैं। गीतांजलि नैनी जी आपने कितना दिया साहब नैनी जी गीतांजलि को कितना दिया बोल के पूछ रहा है कितना साथ दिया नैनी जी ने क्या बोला टू दिया बोल रहा है टू दिया गीतांजलि नैनी जी और आईडी है क्या पूछ रहा है नैनी जी आपको गीतांजलि ने ओके सोनाराम ओके बोल रहा है नैनी जी ने सोनाराम मैं अभी आपके वीडियो देख रहा हूँ अच्छा नैनी जी ने आपका वीडियो देख रहा है हाँ सोनाराम नोंनि वीडियो नायगासिनो नैनी सपोर्ट कर दिया अच्छा सोनाराम ने सपोर्ट कर दिया बोल रहे नैनी ने नैनी जी सोनाराम ने सपोर्ट कर दिया बोला चेक कर लीजिए। रमि बसुमतारी आदा आं नोंजों टू आईडी जों सपोर्ट दं आरो वन आईडी जों सपोर्ट खालामना हरबावगोन आं आदा जागोन दे रमिया जागोन दे थैंक यू। नैनी जी ने क्या बोला थैंक यू सोनाराम थैंक यू बोल रहे जाने का टाइम में सभी लोग वो ब्लू को देख के जाना है ब्लू के वजह से भी अनसब्सक्राइब होता होगा उसकी वजह से भी तो सभी बता के जाना मैं पूरा राग लेगा वो ब्लू को हटा देगा। गीतांजलि न्यू कम बोल रहा है गीतांजलि ने बुला रहा है गीतांजलि लिंगुर
new come. कोई लाइक नहीं दिया तो प्लीज लाइक दे दो। हाँ, एक एक लाइक दे दो सभी लोग। जोंहा नैनी जी ने क्या बोला, सोनाराम टू सब डन। सोनाराम टू दे दिया। हाँ, नैनी जी ने आपको टू दे दिया, चेक कर लो। नैनी जी ने आपको टू दे दिया, चेक कर लो। GLC Ben TV on Davao Mexicans Undead Christian। अच्छा, इतना लंबा नाम मेरे को मालूम ही नहीं चला यार। GLC बैन टीवी, थैंक यू मेरे लाइव में आने के लिए, थैंक यू। कैसे हैं आप बताओ GLC जी? फुल डन सपोर्ट ओ कापाटिट। अच्छा, मेरे को तो समझ में नहीं आया यार। GLC, आप हिंदी आता है तो हिंदी में कमेंट दीजिएगा। GLC प्लीज हिंदी। जोंहा रमि आगैमोन के सापर्ट खालामदो, के सापर्ट खालामनांगौनो जोंहा रमिखौबो। जोंहा सनारामा मा होनदों, फुल वीडियो देखकर सपोर्ट करना, नोटिफिकेशन ऑन पे करना, मैं स्क्रीन रिकॉर्डिंग कर दिया, स्क्रीन रिकॉर्डिंग कर दिया। किस किस को सपोर्ट किया ऑन हो जाएगा तो माफी उनके अनक्रेक करूंगा गट्टू माफी हो जाएगा तो अन हो जाएगा तो मैं भी अनसब्सक्राइब कर दूंगा बोल रहे। अच्छा, फुल वीडियो देख के सपोर्ट करने के लिए बोल रहे हैं। हाँ, सोनाराम ने अगर उसका अनसब्सक्राइब हो जाएगा तो वो भी अनसब्सक्राइब कर देगा बोल रहे हैं। उसका अनसब हो जाएगा तो वो भी अनसब्सक्राइब कर देगा बोल रहे हैं। दिगन बसुमतारी फुल सपोर्ट देखी। ओके GLC फुल सपोर्ट, थैंक यू GLC, थैंक यू वेरी मच। हिंदी आता है GLC बैन? नैनी जी ने क्या बोला, थैंक यू गीतांजलि जी, गीतांजलि थैंक यू बोल रहा है। दिगन আজি मोर बहुत आन हो गई। अच्छा, আজি बहुत हो गई ना, तो बहुत भेजाल हो আছে চবৰে হৈছে। গীতাঞ্জলি চবৰে হৈ আছে, চবে কৈ আছে মোৰো ইমান হৈছে বুলি। চবৰে হৈছে, কোনটো থাকে কোনটো আন হয় বুজিয়ে নাপায় আৰু মইও। जोंहा तुलुमुनि आब' मोनफैदों, थेंक इउ तुलुमुनि आब', हाय होनना बुंदों। हेल' तुलुमुनि आब', माबोरै खबर सबर खोन्थादो दे। GLC बैन ने क्या बोला, गुड इवनिंग सपोर्टेड नन डन। गुड इवनिंग GLC, गुड इवनिंग। I don't know English, हाँ GLC, I don't know. Please Hindi GLC, Hindi language please. Romi Basumatari, मा ओंख्रि जाखो आदा? औ आं ओंखाम जाथ'वाखै दै। रमि आगै ओंखाम जाथ'वाखै आङो, दा दसे थानानै जानोसै। नैनी जी ने क्या बोला, मैं भी स्क्रीनशॉट कर दिया कल और सब दे दूंगी। अच्छा, नैनी जी ने भी स्क्रीनशॉट ले लिया ना, वो ऐसा ही करना, कभी देख लेना, देख के
ऑन हो जाएगा तो पता चल जाएगा ना, स्क्रीनशॉट लेने से पूरा पता चल जाएगा किस किस का है, किसका साथ नहीं है, तो फिर जाके कर सकता है और बोल भी सकता है, देखो पूरा चेक करो बोल के बता भी सकता है नैनी जी। स्क्रीनशॉट लेने से अच्छा होता है। रमिया मा होनदों तुलुमुनि लाइव भिडिअ फैयाखै नामा? तुलुमुनि आब' लाइव फैया नामा दिनै? नै जोंना रमिया आगैया सोंदों। नैनी ने क्या बोला? मैंने तो पूरा फुल देख लिया सोनाराम। सोनाराम नैनी ने पूरा फुल देख लिया बोला। नैनी जी ने पूरा फुल देख लिया। हाँ सोनाराम, जोंहा दैजि नार्जारि मोनफैदों। थेंक इउ दैजि नार्जारि। खबर सबर माब्रै? मा ओंख्रि जाना फैखो खोन्थादो। हेलौ होनना बुंदों। हेलौ हेलौ दैजि हेलौ। जोंहा तुलुमुनि आब' मा होनदों? नैनी तुम्हें बैक नहीं किया है। नैनी तुमने बैक नहीं किया है बोल रहा है। नैनी बैक कर दीजिए तुलुमुनि को। बैक नहीं किया बोल रहा है तुलुमुनि ने। गीतांजलि ब्लू लय लग। अच्छा गीतांजलि যাবি ন এতিয়া? ঠিক আছে, লৈ লৈছো গীতাঞ্জলি। ঠিক আছে লৈছো হা, বাই কৰি কিনে যাব হা গীতাঞ্জলি। तुलुमुनिया मा होनदों? रमि होला फुङावसो होनोसै गाबोन आं। तुलुमुनियाबो फुङाव फैदे। फुङाव फैदो। दाबो दा सानै साथामसो फैदोंदां लाइभआव मानसिफोरा। फुङाव फै, आंबो थांगोन दे तुलुमुनि आब'। आंबो डिउटियाव थाबाय थानांगौ ना दे, दसेबाबो थांगोन दे आं तुलुमुनि आब'। जोंहा नैनी जी ने क्या बोला? कर दिया तुलुमुनि, कमेंट भी कर दिया, प्लीज चेक। तुलुमुनि नोंनो होबायनो, नैनी ने कर दिया आपको, चेक कर लीजिए, कमेंट भी किया बोला है। जोंहा सोरांसा बसुमतारिया मा होनदों? गैलालै आदा एसे बेस्थ'मोन, दासो होबोफिनबाय होनदों आरोना। थेंक इउ सोरांसा, जेबो नङा दे, बिजिबा जेबो नङा दे, फैफिनबाय, थेंक इउ। जोंहा गौतम मा होनदों? गौतम बसुमतारि मोनफैदों। थेंक इउ गौतम बसुमतारि। दासो फैदोंलै ब्र, लोमजानासो दं आं। लोमजागासिनो नामा गौतम ब्र? टेब्लेटफोर जायाखै नामा गौतम ब्र? जोंहा नैनी व्लॉग ने क्या बोला? तुलुमुनि मैं अभी तू और सब दे रहा हूँ। ओके तुलुमुनि आरो नोंनो मोननै होबावनो नागिरदों आरोना। जोंहा नैनिया होखायो आरोना। नैनी जी ने देता है, पूरा सपोर्ट करता है, मेरे को भी सपोर्ट किया है नैनी जी ने, बहुत अच्छा है। आपको अभी तुलुमुनि और 2 आईडी दे रहे हैं। हाँ तुलुमुनि बोलो न्यू फ्रेंड कम। अच्छा न्यू फ्रेंड कम बोल रहा है तुलुमुनि ने। नैनी जी ओके, नैनी जी ओके बोल रहा है। गीतांजलि কি কৈছে? নিউ কোন সে সাব কৰি দিব, নিউ কোন সে সাব কৰি দিব, মই অলপ বিজি আছো আৰটি কৰিম ভিডিঅ' কমেন্ট কৰিবা। ৰাতি কৰিম ভিডিঅ' কমেন্ট কৰিবা। আচ্ছা গীতাঞ্জলি অলপ ব্যস্ত আছে বোলে। কোনোবা তাক সাপোর্ট করে যদি ভিডিঅ'ত কমেন্ট কৰি থৈ দিব হা, কৰি দিব, বেক কৰি দিব। जोंहा मिउजिक प्रडाक्शन मोनफैदों। थेंक इउ मिउजिक प्रडाक्शन। आं नोंनि मेथाइखौ खोनासंबाय थायोलै मिउजिक प्रडाक्शन। हाय होनना बुंदों। हेलौ बोरै खबर सबर? नोंनि मेथाइखौ आं खोनासंबाय थायोलै माबायाव डिउटियाव थाबाथाय। जोंहा रमि बसुमतारिया मा होनदों? दैजि सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामदो भिडिअ नायना। आच्छा रमिया होनदों दैजि सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामना होनांगोन दे रमिखौ भिडिअ नायनानै। जोंहा रमि आगैनावबो मोननै आइडि दंनो दै, इबो सापर्ट खालामहरफिनगोन।
जोंहा गौतम बसुमतारी मा होनदों अदालगुरिनिफ्राय फैना क'क्राझाराव न'सिम फैना जा लोमजाबायसो अदालगुरिनिफ्राय मैया दिनै क'क्राझाराव थांदोंमोन आरोना नोङो गौतम ब्र मैया खोन्थाखादोंमोन नोङो अबाव जोंनाव आब' एमएनआव ना मानाव खोनादोंमोन आङो दा लोमजाहैबायसो आरोना नोङो थांनानै जोंना बर' CRPF आ मोनफैदों थेंक इउ बर' CRPF हाय ब्र होनदों हेल' ब्र माबोरै खबर सबर खोन्थादो बर' CRPF जोंहा तुलुमनिया मा होनदों लाइभ फैबा वाच टाइम बारायो मानो आरो थेवबो ने दिगोन बाराय माथो ने दिगोन औ तुलुमनियाबो बारायथ' आरो वाच टाइम बारायो माबाबाथाय लाइभ फैबाथाय जोंहा सोरां बसुमतारिया मा होनदों गासैबो हिन्दी जाजोब्बाय नामा आं खिन्थु हिन्दी एसेबो रोङा दै बर' बुं आदसा जोंहा सोरांसाया बर' रोङा हिन्दी रोङानो दे बर'खौनो होनसै आरोना दे बर'आनो होनखागासिनो सोरांसा बर'आनो होनखागासिनो दै जोंहा हिन्दी मोनफैबासो हिन्दीजों होनो ओमफ्राय बर' मोनफैबा बर'आनो होनो जोंहा रङि बसुमतारी मा होनदों दे तुलुमनि होबानो जाबाय आदसा तुलुमनि होबानो जाबाय होनना बुंदों आरोना जोंहा दैजिया मा होनदों मोजां लाफा दाउ ओंख्रि खोन्थाहरदों आरोना दैजि आं सोंदोंमोन ना ओंख्रिखौ दैजि गोथावआनो दे लाफाथ' मोनजाथाराखैलै बिराद गोबाव जाबाय आं जोंहा तुलुमनिया मा होनदों औ आब' रमि गाबोन फुङाव फैदो गाबोन फुङाव लिंहरदों आरोना रमि आंबो थांगोन दे आब' आंबो थांगोन दसेब्लाबो नुजाहैबाय थागोन आं जोंना गौतमा मा होनदों आं थांथ'नोसै ब्र गाबोन लाइभआव फैफिनसै बेखौनो खोन्थानो फैदोंमोन ब्र अके गौतम ब्र थेंक इउ फैनायनि थाखाय थेंक इउ दे नोंना लोमजागासिनोबा नोङो दे जागोन दे गौतम ब्र थांथ'दो जोंहा लाइक होआखैबा लाइक मोनसे होना गालां गौतम ब्र दे नैनी ब्लॉग ने क्या बोला तुलुमनी 2 सब डन तुलुमनी 2 आईडी सब डन कर दिया नैनी जी ने सपोर्ट कर दिया तुलुमनी नैनी जी ने क्या बोला भैया मैं अभी खाना खाने जाती हूँ बाय अच्छा नैनी जी थैंक यू खाना खा के आओ कोई बात नहीं खाना खा ले पहले जोंना जेबी ब्लॉग बोलना मांडा हमको कोई भी सपोर्ट नहीं करता अच्छा कोई भी सपोर्ट नहीं करता बोल रहा है जेबी को भी सपोर्ट करो कोई सपोर्ट कर ले जेबी भी सपोर्ट करता है जेबी से भी फ्रेंड हो जा अच्छा जेबी आं नोंनो आईडी मोनसे हरगासिनो दै आईडी मोनसे हरगासिनो आं नोंनो खालि आङो माबा नोंनो नाइस कमेन्ट लिरना हरगासिनो आरोना आङो नोङो चेक खालामना नायबानो जाबाय जेबी हरगासिनो दं आं नोंनो जोंना एसबी ब्लग मोनफैदों थेंक इउ एसबी ब्लग जोंना एसबी ब्लगा सनाराम आरोना सनाराम ब्र नेनिज मा सोनाराम सपोर्ट दे दिया और नैनी जी आपको सोनाराम ने और सपोर्ट कर दिया ये एसबी ब्लॉग है एसबी ब्लॉग सोनाराम एक ही है सपोर्ट कर दिया जोंहा दिपाली आब'आ हाय लाहरदों ओंखाम जाना फैबाय आरोना दिपाली आब' दीपाली नैनी हाय नैनी आपको बुला रहा है नैनी खाना खाने जा रहा था गया है ना क्या आएगा वो वापस आएगा नैनी जी ने दीपालिया मा दैजि नार्जारिया मा होनदों रमि आं नोंखौ खालामबाय रमि नोंखौ खालामबायनो जोंहा दैजिया चेक खालामना नाय दैजि माबा रमि जोंहा तुलुमनियाबो मा होनदों दीपाली आरबि फैया नामा दिनै आरबि फैनाय नंला खोमालै आरबि आब'आ दीपाली सोंहरदों नोंनाव खोन्थाहर नैनी मुझे आईडी दो नैनी आईडी मांग रहा है दीपाली जी ने
नेनिया थांबाय खोमालै ओंखाम जानो थांसै होनना बुंदोंमोन। जेबि ब्लग बड'लेण्डआ जोंहा बाय आं थाला। थांसैसो नामा नोङो जेबि ब्लग? आं नोंनि भिडिअ वाच खालामगासिनो दै जेबि ब्लग। आं नोंनो मोनसे आइडि हरगासिनो। आं नोंनि भिडिअ वाच खालामना दोनगासिनो आरोना मोनसे मबाइलाव। जोंहा नैबे माबा बड'फा उपेन्द्रनाथनिखौ माबाना दोनदों आङो वाच खालामना दोनगासिनो। हरगोन आं नोंनो। जोंहा दिपालिया मा होनदों टुलुंगुनि आर्मि एन्टारटेनमेन्टआ लोंना लानानै सिखारनो रोङाखै। आर्मि एन्टारटेनमेन्टआ मालाय गभर्नमेन्टनि फ्रि मोनलोंबाय थायो खोमा। सिखारनो रोङाखै आरोना दिपाली आब'। नैनी ब्लॉग ने क्या बोला? जेबी ब्लॉग तू सब डन प्लीज मुझे भी कर दीजिए। अच्छा जेबी नोंखौ खालामबायनो दै। नै मोननै हरबायनो जोंहा नैनी ब्लगआ। नैनी ब्लगआ हरखायो आरोना हरखायो नोंनो हरबायनो मोननै नायबानो जाबाय। डोला ब्लॉग आया है। डोला जी ने बोला कम प्लीज। अच्छा कोई डोला जी से भी फ्रेंड बन जाओ। दिपाली बर'आ मा होनदों जोंहा आर्मि एन्टारटेनमेन्टआ दुब्ला जाना दं आरोना। टुलुंगुनि आब' मा होनदों दिपाली नंगौ। मिनिलायो दे। जोंहा सोरांसाया मा होनदों गीतांजलि मैं तुम्हाक फुल भिडिअ चाइकेना लाइक आरो सापर्ट करिलु मक बेक करिबा। गीतांजलिया थांबायसो खोमालै सोरांसा। जायखिजाया भिडिअ नायनानै सापर्ट खालामना दोन होनना बुंदों आरोना गीतांजलिया। बियो बेक हरफिनगोन होनना बुंखादों आरोना। थांबायमोन इयो एसे बिजिनो माने सापर्ट खालामना दोन आं उनाव बेक हरफिनगोन होनना बुंदों आरोना भिडिअ नायनानै। जोंना जेबि ब्लगआ मा होनदों अके नेनि होनना बुंदों। दे जेबि आंबो मोनसे हरबाय दे नोंनो। आंनाव मोनसे दंमोन बेजों हरना होबाय आं। कमेन्ट हरनि र' कमेन्ट मोनसे हरना दोननि आं। जोंना दिपाली आब'आ मा होनदों नेनी प्लीज सपोर्ट करो ना। नेनी दीपाली जी ने सपोर्ट मांग रहा है आपसे, प्लीज दे दो उसको भी। आपका साथ दोस्त नहीं है तो वो भी बेक कर देगा दीपाली जी ने भी। एसबी ब्लॉगा मा होनदों नेनी टू सपोर्ट डन शेख सोनाराम। अच्छा नेनी जी आपको भी सपोर्ट कर दिया। हाँ एसबी ब्लॉग ने आपको 2 सपोर्ट कर दिया बोला। चेक करके देखो। नेनी ने क्या बोला? दीपाली बोरो मैं आपको दे दूंगी सॉरी देर बाद ओके आप भी बैक कर दीजिए मैं आपके वीडियो पे कमेंट कर दूंगी। अच्छा दीपाली नोंनि भिडिअआव कमेंट खालामोनो बियो दै माबाया नेनिया। नेनी जी ने आपको दे देगा आप भी बैक दे दो दीपाली। नैनी जी ने ओके ना बुंदों नैनी जी थैंक यू मुझे सपोर्ट करने के लिए। अच्छा थैंक यू बोला सभी को सपोर्ट करने के लिए नैनी जी ने। जोंहा दिपालिया मा होनदों दिनै नोंलाय मानो लाइभआव फैदिया। दिनै नोंलाय मानो लाइभआव फैदिया। सोरखौ होनखो लाइभआव फैदिया होननानै? सोरखौ होनदों? आंखौसो होनबाय नामा? लाइभआव फैदिया होनना बुंदों। जोंहा बाय गाइस होनना बुंदों। थैंक यू नैनी जी मेरे को सपोर्ट करने के लिए थैंक यू। डोला ने क्या बोला? नैनी एक्सेप्ट कम आज भी कम। नैनी को बुला रहा था नैनी साला जाने वाला है डोला जी। नैनी खाना खाने के लिए जा रहा है। दिपालिया मा होनदों आर्मि एन्टारटेनमेन्टआ रायलायनो हायोनि थाबनो
दोनदों रायलायनायनि थाबनो दोनदों आरोना आरबिन्दाजोंना जोंहा तुलुमनियाबो मा होनदों सोरांसा माथो साबानो सानैल' आंना सोरांसा साबानो सानैल'नो तुलुमनि आब'ना सोर सोरबा होखो सोरांसा माबोरै जाखो तुलुमनि आब' जोंहा सोरांसाया मा होनदों दैजि नार्जारि नोंखौ फुल भिडिअ नायना खालामबाय आंखौ फुल भिडिअ नायना बेक खालामदो जोंहा दैजि नोंबो सोरांसाया फुल भिडिअ नायनानै सापर्ट खालामबायनो बेक खालामफिननो होदों दिपालिया मा होनदों निनि अके होनना बुंदों सोरखौ होननायमोनलै दिपालि आब' लाइभआव फैदिया होननानै दिपालि होदोमोन नामा लाइभ आदसा तुलुमनि आब'आ पात्तायानो गैया दिपालि लाइभ होनायखौ जालाय नै गौतमा मा होनदों नै ब्र दला भ्लगआ आंखौ बेक सापर्ट जाफिनासै बे आंनि लाइभआव फैदों नोंनि लाइभआव फैदों औलै ब्र नोंनो बेक हराखै आरोना दे गाराथि नङा खोमा मानसिया रावबो सापर्ट लालायबानो जाबाय होलायबानो जाबाय जोंना दिपालि बर'आ मा होनदों 2:30सोआव होदोंमोन होनना बुंदों आरोना 2:30आव होदोंमोन दिपालि आब' नोङो लाइभखौ आं मिथियानो माथो ना दिपालि आब' नों लाइभ होनायखौ जोंहा सनाराम ब्र मा होनदों जाखांबाय नामा सालथे आंखौ होनदोंना सनाराम ब्र आङो जाथ'वाखैलै दसे थाना जागोन र' जोंना जेबि ब्लग बड'लेण्डआ मा होनदों अके होनना बुंदों अके सोरखौ अके होनदों आंखौ होनबाय नङा जेबि ब्लग आं नोंनो हरबाय दे मोनसे नाइस होनना हरदों नाइस लाभ जोंहा सनाराम बर'आ मा होनदों सनाराम बिदुआ दिपालि तुलुमनि आइडि खालामनो रोंबाय दा होनना सोंदों दिपालि तुलुमनि आइडि खालामनो रोंबाय दा होनना सोंहरदों आरोना जोंहा गौतमा मा होनदों आब' तुलुमनि आब' दिपालि आब' आं लोमजानासै दंलै आं थांथ'नोसै आब' लोमजागासिनो जोंहा गौतम ब्र'आ थांथ'नोसैनो आरोना तुलुमनि दिपालि आब' जोंहा बर' सिआरपिएफ लाइभआव मा होनदों हाय दिपालि आंनि एक्ट्रिस जोंहा बर' सिआरपिएफनि एक्ट्रिससो जाहैबायलै माबाया दिपालि आब'आ रंनि आगैया मा होनदों बा आदाया आइडि गैया होननाया आदाया आइडि गैया होननाया आंखौ होनदोंना बे आइडि नंखाया आरोना आइडि नंखाया इयो आंनि बेलेग मबाइलखा आरोना इयो गंनैल' आंना मोननैल'खाना मोननैल'खा आं नोंनो हरखादों खोमा दा बेखौ आंना मबाइल गंनैयाव गंसे नालाय बे मोनसेयाव भिडिअ होआखै जोंहा सोरांसा बसुमतारिया मा होनदों डला ब्लग आपको फुल वीडियो देख के कर दिया प्लीज देख मी नो अके बिहरबाय था सोरांसा बिहरबाय था थांबायसो नामाथाय होफिनाखैनो होफिना नैयो सोरनिबा होआखैनो बिहरबाय था सोरांसा जोंहा दिपालि बर'आ मा होनदों ओमफ्राय आंखौ लोंना लाइभ होनायनि दिपालिया गाजाजोंना थांबाय होनबाय थादो ओमफ्राय आंखौ लोंना लाइभ होनायनि दिपालिया गाजा गोमजा थांबाय होनबाय थादो आं बुजियासैलै मा होनखोलै बोलाय दिपालि बर' सिआरपिएफ हाय आंनि जिउ सना होनना बुंहरदों तुलुमनि आब'आ मा होनदों गौतम मुलि जायाखै नामा जोंहा सनाराम ब्र'आ मा होनदों रमि जाखांबाय नामा होनना सोंदों दैजि
सोरांसा आं नोंनिखौ खालामबाय सोरांसा नोंनिखौ खालामबायनो दैजिया दै जोंहा तुलुमनिया मा होनदों दिपालिया आंखौ रायनांखोनायाखै नामा दिपालिया आंखौ रायखाङाखै नामा दिपालिया आंखौ रायखाङाखै नामा होनना बुंदों आरोना तुलुमनिया जोंहा गौतमा मा होनदों जादों आब' तुलुमनि आब' जादोंनो मुलि जागासिनो जाबाय था सम बायदि गौतम र' जेबिया मा होनदों दतमा बय सल्ल बेखौ खालामदै सार दतमा बय सल्ल बेखौ खालामदै सार होनना बुंदों आरोना मा चेनेलनि नाम नामाथाय दतमा बय सल्लआ जोंहा तुलुमनि बर'आ मा होनदों सनाराम बिटुवाइ खुलियाखै नों आं खुलियाखैनो आं होनदों आरोना आइदि खुलियाखै आरोना सनाराम ब्र आइदि खुलियाखैनो ओइ सिंथिं साजोब्बायलै जिरायनाया जोंहा दिपालियाबो मा होनदों अनलि लाइभल' होना लोंबाय थादों लाइभल' होनानै लोंबाय थादों आरोना जेबो फरायाखैबो मायाखैबो नामा जारलालै तुलुमनियाबो मा होनो दिपालिया फाग्लाखौसो होनना बुंदों फाग्लाखासो होनना बुंदों आरोना दिपालिया फाग्लाखासो होनना बुंदों जोंहा सनारामा मा होनदों मैया किस खुदुम जाना होनना बुंदोंलै जोंहा जेबिया मा होनदों माय फार्स्ट चेनेल नोंनि फार्स्ट चेनेल नामा इयो माबाया दतमा बयमोन नामाथाय दतमा बय सल्ल दतमा बय सल्ल आरोना फार्स्ट चेनेल जोंना दैजिया मा होनदों सोरांसा नोंबो आंखौबो सापर्ट खालामहरदो सोरांसा थांबायसो नामा नोंलाय जोंहा दैजिखौ सापर्ट खालामहरनांगौनो जोंहा तुलुमनिया मा होनदों गौतम मुलि बायना जा थाबनो मुलि बायना जानांगौनो दै गौतम आं जेबो कमेन्ट हरा गारा नायबाय दंमोन जेबो कमेन्ट हरा गारा नायबाय दंमोन आरोना नोङो बे दुला ब्लगआ आंखौ जा मोजां थगायबाय ब्र आंखौ सानथामनि उनाव बेक सापर्ट खालामफिनासै आरोना गौतम ब्र बेक सापर्ट खालामहरफिनाखैबा नोंबो खालामहरफिन इखो आं खालामहरगोन थगायो इयो सानो मानसिफोरखौ जोंहा दिपालिया मा होनदों दिपालि आंखौ रोंना लाइभ होनाय रागा जाना थांबाय होमबाय थादों आं खोनासंबाय थादों दिपालिया आंखौ लोंना लाइभ होनायनि रागा जोंना थांबाय होनबाय थादों आरोना आब' नोंखौ जोंहा आरबि एन्टारटेनमेन्टआ सनाराम बर'आ मा होनदों दैजि फुल भिडिअ नायना सापर्ट खालाम गासैखौबो फुल भिडिअ नायना सापर्ट खालाम सापर्ट खालामब्ला आं सापर्ट खालामगोन आंथ' गासैखौबो फुल भिडिअ नायना सापर्ट खालामो जोंहा सनारामा फुल सापर्ट खालामखायो आरोना बयखौबो जोंहा गौतम बसुमतारी मा होनदों दासो फैदों फार्मासिनिफ्राय आब' नितामनि तुलुमनि आब' दासो माबानिफ्राय फैदों आरोना जोंहा दिपालि आब'आ मा होनदों आंखौ दिपालि दंबा मोनसे कमेन्ट खालामदे होनबाय दं दिपालि दंबा मोनसे कमेन्ट हो होनना बुंबाय थादों आरोना आरबि एन्टारटेनमेन्टआ नोंबो नायखोमाबाय थादोंबा
जोंहा तुलुमनि आब' मानदों दिपालि जाथो मिनिहरदों दिपालि आंबो रागा जोंना लाइभ दोनजासिम कमेन्ट हराखै लाइभ दोनजासिम कमेन्ट हराखै आरोना जोंहा दिपालि आब'ना दहाय लाइभआ मा जानाय नांथानानै आंबो ओंखारलांबाय बेनिफ्राय नांथाना थाबाय जोंहा सनाराम ब्रह्म होनदों तुलुमनिया मैया जा गुदुं जादों नामा गुदुं जादों आरो बिसोरो तुलुमनि आब' जोंहा सनाराम मिनिहरदों बिबारि औवारि जोंहा बिबारि औवारि फैदों थेंक इउ बिबारि औवारि आंनि लाइभआव फैनायनि थाखाय खबर सबर माब्रै बिबारि औवारि निउ बस होनना बुंदों आरोना निउ होनना बुंदों आरोना निउ बस अके बिबारि औवारि थेंक इउ दे थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय दा फैगोननो माने दा फैगोननो दिपालि आब'आ मा होनो तुलुमनि सिखारनो रोंखायाखै खोमा आरबि इन्टारटेनमेन्टआ सिखारनो रोंखायाखै खोमा आरोना बे इमान जुमाय लोंदोंबा जोंहा गौतम ब्रह्मआ मा होनदों बे दुलाखौ आं आनसाब खालामफिनसो बे दला ब्लगआ बेक सापर्ट खालामाखै आनसाब खालामना हो गौतम ब्र नोंखौ बेक हराखैबा आनसाब खालामना हो तुलुमनि बर'आ मा होनदों दिपालि मा होनदों आंहाथ' गुटासो सिखारनो हादों दिपालि गुटायाव सिखारनो हादों आरोना जोंहा सनाराम ब्र'आ जोंहा मा होनदों दिगोन नोंखौबो दिनै फरायगौ हायै खालामना होगोन दे फरायगौ हायै खालामगोन आरोना आंखौबो आं स्पिड फरायाखै र' स्पिड फरायबाथ' दानो जोबगोन इयो र' आं स्पिड फरायाखैना दिपालि आब' नोंहा मा होनदों सोरांसा बसुमतारिया तुलुमनि आब' दंखायो आं नोंजों लोगो मालाबानिफ्रायनो आंखौ खालामखानाय आं बेक खालाम जोंहा तुलुमनि आब' बेयो सोरांसा आंनो लोगो दै इयो नोंखौ आं दाख्लैनो सिगाङावनो खालामहोखादोंदां नोंना सापर्टखानो आरोना बेबो भिडिअ हगारदोंनो सोरांसा बसुमतारियाबो बेबो भिडिअ हगारनोसैनो बेखौबो माने सापर्ट खालामहरफिन आरोना तुलुमनि आब' बेबो माने चेनेल बानायबाय बेनिफ्राय नोंखौ सिगाङावनो खालामखानाय आरोना आं खालामहोखादोंमोन ना तुलुमनि आब' नोंखौ जोंहा दिपालि आब'आ मा होनदों आरबि इन्टारटेनमेन्टआ नामा सनाराम आरबि इन्टारटेनमेन्टआ नामा सनाराम होनदों दिगोन आंखौ दिनै उन्दुनो होआ दै दिनै दिगोनखौ दिनै उन्दुनो होआ दै आदसा उन्दुनो होआ आरोना आं दोनगोन ना दिपालि आब' आं दोनगोन नोंसोर उन्दुनो होआबाबो आं दोनगोन आरोना जोंहा सनाराम ब्र'आ मा होनदों आंहासो आरबि इन्टारटेनमेन्ट लाइभआव थाना सनाराम ब्र'आ मानो हाया 9ता बाजियावसो सिखारनो हादों आरोना माबानानै आरबि इन्टारटेनमेन्टआव थानानै मैया आंबो दंगासिनोमोन ना आंनाथ' सिखाराबा जाखाया नालाय आं सिखारनांथारबाय आंबो बिराद मेगन मोदै जादों जोंहा दिपालि आब'आ मा होनदों सनाराम जारलासो मिनिहरदों तुलुमनिया सोरांसा आंबो दंखायो नोंनि चेनेलखौनो बुंदों सानैल' साब माथो होनदों नोंना सोरांसा नोंनिखौसो होनदों आरोना नोंना सानैल' दं माथो साबसक्राइबा बेखौ होनदों आरोना तुलुमनि आब'आ जोंहा सनारामा मा होनदों दिनै 4 AM सिम थानांगौ 4 AM सिम थानांगौ बा 4 AM सिम थागोन आरोना सनाराम ब्र आंहा डिउटि दंलै दिपालि आब'आ मा होनदों दिगोन उन्दुनो मोना नों आदसा उन्दुनो मोना आरोना आं मबाइलखौ दोननानै नोंसोरो कमेन्ट हरबाय थाबानो जाबाय जेसे हायो आं उन्दुना थानोसै बिदिनो अन थागोन आरोना जोंहा लक्ष्मि दैमारि फैदों लक्ष्मि आब' थेंक इउ लक्ष्मि आब' लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ हेलौ आगै दिगोन
आं थिगैनो दं दे आब'। माबोरै खबर सबर नोंना? जोंहा थुलुमनिया मा होनदों दिपालि कारेन्ट गैया अखा खोरोमबाय दं मबाइल चार्ज 11%ल'। जोंनाव अखा हादों आरोना आसामाव बिरादनो। आसामाव बिराद अखा हागासिनो आरो। दिपालियाबो थुलुमनि आंबो गैया नोंनाबो गैया आरोना थुलुमनि माबा दिपालियावबो नोंनाबो गैया आरोना चार्ज अखा हागासिनोबा आसामाव। जोंहा सनारामा मा होनदों गैला थुलुमनि आंनाबो 19ल'सै आदसा 19ल'सै आरोना मा जाबावनांगौ जाखो दाना। जोंहा दिपालिया आब'आ थुलुमनि दसे थादो दसे थादो होनदों आरोना थुलुमनि आब'। दे दिपालि आब'आ थुलुमनि आंना 50 दं दिया 50 दंनो दिपालि आब'ना कमेन्टआव हरबानो जाबाय माबा दिपालि आब' थुलुमनि आब'नोबो कमेन्टआव हरना हो एसे नोंना बुरजाद्राय दङ चार्जआ। जोंहा सोरांसाया मा होनदों दैजि नार्जारि नोंखौ खालामनोसै आं दैजि नार्जारि नोंखौ खालामनोसैनो सोरांसाया दै। सनाराम ब्र'आ मा होनदों नोंसोरा लाइभ होबा फैना फैयारा अल गाइसमोन नोंसोर सनाराम ब्र' नों होबाथाय ना थांगोन दे सनाराम ब्र थांगोन मानो थाङा जानो सबबो सापर्ट होलायनांगौ थांगोन दे। थांगोन सनाराम ब्र'। आंथ' एनि टाइम माबायावनो थाबाय थायोलै डिउटियावनो थाबाय थायो होमबाबो आं थाङो आरोना मानसिफोरनाव दसे दसेबाबो थांथारो आं बिजिथारबाबो। मबाइलखौ दोनथ'लायो आङो मबाइलखौ बिदि अनावनो दोनथ'लायो। दसे दसे होमबाबो थांथारो आं। जोंहा पुरना हाज'वारिया मा होनदों मा खालामदों आं उखिलै मा खालामदों आं उखिलै मा होननाय जाखो पुरना हाज'वारि जोंहा मा होनदों आं बुजि मोनासैलै। थुलुमनि आब'आ मा होनदों अखा खोरोमदोंहाय जोंनि जा आं गियो आदसा थुलुमनि आब'आ अखा खोरोमबा गियो आरोना कम्बल खाख्लोबना उन्दुना था थुलुमनि आब'। कम्बल खाख्लोब ओमफ्राय उन्दुना था। सनाराम ब्र'आ मा होनदों मा सोरांसा आंखौ सापर्ट खालामा नामा फुल भिडिअ नायना सापर्ट खालामबासो नोंखौलै आंबो सापर्ट से सापर्ट 1 3 सापर्ट आदसा सोरांसा नोंनो सनारामखौबो खालामना हो दै सनारामखौ सापर्ट खालामना हो। जोंहा सनारामा मोनसे हरबाथाय मोनसे फ्रि हरगोन आरोना। जोंहा सनाराम ब्र'नाव आइदि दङ गोबां आइदि दङ सनाराम ब्र'नाव। सोरांसा खालामना होबानो जाबाय। जोंहा धोनस्रि खाख्लारि फैदों थेंक इउ धोनस्रि खाख्लारि। खबर सबर माब्रै खोन्थालाय। दिनैसो 1 SD 1 फार्स्ट टाइम आंहा नोंनि लाइफआव दिगन्त अके थेंक इउ धोनस्रि थेंक इउ जेबो नङा दे फार्स्ट टाइमबाबो सम मोननाय मोननि खोथा थायोना। थेंक इउ आरोना दे। खबर सबर माबोरै खोन्थादों जोंहा दिपालि आब'आ मा होनदों सनाराम हेलौ होनना बुंहरदों। सनारामा मा होनदों आंबो लाइभल' होना दोनबाय थानोसै आदसा सनाराम ब्र'आबो लाइभल' होना दोनबाय थानोसै आरोना। आं भिडिअ हगारनो हायैखायसो लाइभ फैदोंमोनलै दा आं दा मैयाफोर दिनै फुङाव हगारबाय माबा भिडिअ दा भिडिअ गैथ'लाय आरोना आंनाव आं दा लाइभखौनो दसे फैबाय थानोसै बिदिनो भिडिअखौनो लाबोनो हायाबा समखौनो मोना भिडिअ बानायनो। जोंना धोनस्रि कछारिया मा होनदों खुलुमनि एक्ट्रिस बेयावसो होनना बुंदों थुलुमनि एक्ट्रिसआ बेयावसो धोनस्रि जोंहा सोरां बसुमतारी फैदोंमोन जोंहाथ' माबाखौनो दानबायसो माथो इयो कमेन्टखौनो सोरां मानो दानखो कमेन्टखौ जोंहा धोनस्रि कछारिया मा होनदों दिपालि बाजै होनदों दिपालिया बाजै आरोना धोनस्रि नोंनि जोंहा थुलुमनिया मा होनदों धोनस्रि औ मबाइल चार्ज गैयालै गाबदों दुखु जादों आरोना मबाइल चार्ज गैयाबाथाय बिराद दुखुलै बिराद दुखु जायो दिपालिया मा होनदों
धोनस्रि हाय धोनस्रि तुलुमुनि अखा हागासिनो होनना बुंदों। धोनस्रि गेजेराव मा होनदों दिपालि बाजै मा ओंख्रि जानायनो दिपालि आब' जेराव तुलुमुनि बेयावनो दिपालि दं। धोनस्रि आच्छा आं सोरांसा सनाराम आं सोरांसा फ्रेन्डनो सापर्ट खालामसै लां भिडिअ नायना मा दं आच्छा सोरांसानाव मा भिडिअ दं नायलाय बियो मा भिडिअ हगारदों इयो आंनिनो लोगोलै बेनिफ्राय आंजों दं आरो ने दा माने खाथियाव गैया आंजोंनो लोगो मा भिडिअ दं नायनानै जोंहा सोरांसा सापर्ट खालामना होदे सनारामनो। धोनस्रिया मा होनदों औहाय दिपालि होनना बुंदों। दिपालि आब' मा होनदों धोनस्रि आगै नाजों आलु बिन भाजा गोथावथारलै दिपालि आब'ना ओंख्रिया। धोनस्रिया मा होनदों अ दिपालि बाजै दिपालि मा होनो धोनस्रि जोंहा सोरांसाया मा होनदों सनाराम बसुमतारी आंबो नोंनिखौ फुल भिडिअ नायना खालामनोसै आंनाव लोगो दंखायो नों आच्छा सोरांसाया लोगो दंखायोनो औ सनाराम ब्र नोङो लोगो दंखायो नामा सोरांसाजों थानोबो हागौ सिगांबो माबाबाय थादोंमोन ना फैबाय थादोंमोन इयो आंनो लोगोना सोरनाबा सापर्ट खालामहोलाबायदोंमोन आङो। जोंहा बिबारि औवारिया मा होनदों बे बिबारि औवारिया आंसो बस आच्छा आंसो बस माने सोर इयो बिबारि औवारिया आंसो बस माने सनाराम नामाथाय जेबि आच्छा जेबि जोंहा धोनस्रि कछारिया मा होनदों बबेसिम मोनखो बिनि कमेन्ट फरायनाया बबेसिम मोनखो आच्छा बिराद गोलाव दं नामा थाब फरायलांसै आङो पुर्न हाज'वारि आं नोंनिखौ फुल भिडिअ नायना खालामबाय बेक खालामदो जोंहा पुर्न बेक खालामनांगौनो जोंहा सोराङा माबा दानगासिनोलै कमेन्ट दा कमेन्ट दाननाङा सोरां गौतम बर'आ मा होनदों आं थांथ'नोसै ब्र बाय आच्छा दे गौतम जागोन दे नों लोमजागासिनोबा दे थांथ'बानो जाबाय धोनस्रि दिपालि बाजै बबेसिम मोनखो दिपालि बाजै बेसेबां मोनखोनो जोंहा तुलुमनि आब' मा होनदों धोनस्रियाव अखा खोरोमदों आं गियोहाय जोंहा अखा खोरोमनायाव गिदोंनो तुलुमनिया धोनस्रि गाबदों तुलुमनि गिख' मिनिहरदों जों गौतम बर' मा होनदों तुलुमनि आब' आं थांथ'नोसै दे एसे मोजां मोनबा फैनोसै आब' एसे मोजां मोनबा फै दे माबा गौतम ब्र लोमजागासिनोबा एसबि एमएन नि लाइभआव थांदोलाय आच्छा एमएन आब'नाव थांसै नामा सनाराम ब्र एसबि ब्र धोनस्रि दिपालि बाजै तुलुमनि आं थांनोसै बाय तुलुमनि आब' चार्ज गैलाबा बेटारि दे थांथ'बानो जाबाय जेबो नङा तुलुमनि मा होनदों दिपालि दिया आं अखा खोरोमनायखौ मबाइल बेरना होबा गियो आरोना माबाया तुलुमनि आब'आ मबाइल बेरना होगोन आरोना गिनांगौ दिपालि आब'आ मा होनदों धोनस्रि आगै दिपालि धोनस्रि आगै धोनस्रिया मा होनदों तुलुमनि आइडिजों सापर्ट खालामदोहाय तुलुमनि आइडिजों सापर्ट खालामनांगौनो जोंहा तुलुमनि आब'नाव दंनायथाय आइडियानो बेनिफ्राय चार्जबो गैलानो तुलुमनि आब'ना दिपालिया मा होनदों तुलुमनि सालाय हरदों नामालाय दिपालि आब'आ एसबिया मा होनदों सोरांसा बिबो सापर्ट दंखायो नामा जोंहा नै सोरांसा एसबियाबो बे सनारामानो सापर्ट दंखायो नामा नायलाय एसबियाव धोनस्रि सना सापर्ट खालामदो धोनस्रि सापर्ट खालामनांगौनो एसबिखौ धोनस्रि एसबि सापर्ट खालामना होदो दे एसबि सापर्ट खालामना होनांगौनो जोंना आलायरन आंनियाबो चेनेल दं साबसक्राइब खालाम आंनिखौबो आच्छा आलायरनाबो चेनेल बानायबाय नामालै जोंहा सोरांसाया मा होनदों सरि दै लोगोफोर आंना मैयानिफ्राय 19 जन जाबायमोन नाथाय दा बोरै खमायखो आं
हाला दै आदसा नाला ना सोरांसा खमायोलै बिदिनो खमायो नोङो भिडिअ हेगारबाय थानांगौ भिडिअ हगारबाय थाबाथाय भिडिअखौ जुदि बिसोरो नायोबाथाय होमबा माबाफिनो आरोना बारायफिनो हारसिंनो बारायफिनो जोंना ओंखारलांजोब्बाय खोमालै गासिबो आं फरायख'नो हाला एसबि ब्लगआ मा होनदों आसामावल' नङा साल्टे चिरां काजलगावआवबो दं आदसा माया दंलै एसबि ब्लग अखाया आरोना जोंहा धनस्रि काछारिया सोरांसा बसुमतारी आनजायो बयनाबो आनजायोथ' आरो आंबो खालामसै नोंबो खालामदो आंबो खालामसै होनदों जोंहा एसबि ब्लगआ नै सोरांसा मोनसे लाबाव फ्रि जोंहा एसबिआ मोनसे फ्रि हरगासिनो सोरांसा नोंनो आं मबाइलखौ मालायखौ एसेबां सापर्ट खालामनो नाथाय आंनिफ्राय लोगोफ्रा ओंखारजोब्बाय दिनै बाय लोगोफ्रा ओंखारालै सोरांसा लोगोफ्रा ओंखारा आरोना माने इखौ इउटुबासो दानना होयो माने इदि इउटुबासो दानना होयो आरोना इखौ माने दा माने लोगोफ्रा आन खालामाखै आरोना इखौ इउटुबासो दानना होदों ओमफ्राय नों भिडिअ हगारबाय थाबाथाय जुदि भिडिअखौ नायलायफिनो होमबा आरो फैफिनगोन आरोना हारसिंनो इयो धोनस्रिया मा होनदों दिपालि थांबाय नामा होनदों पुर्न हाज'वारिया मा होनदों आं उखिलै आं पुर्न मोननियाव आलासि जाफैदोंलै इउपिखौ सिनाया नामा गुमै नों पुर्ननि इउटुबाव नायदों नोंखौ दे आं सिनायखादों आं जोंहा बैनाय आं सिनायखादों दे खबर सबर माब्रै खोन्था इउपिबैनाय जोंना के बड'आ मा होनदों सनाराम हरबाय जोंहा के बड'आ धोनस्रि अके अखा हादों दिगन्त दोनथ'नोसै दे आदसा धोनस्रि थांथ'नोसै नामा जोंहा लाइक होआखैबा लाइक होलां आरोना लाइक होलां बयबो दे पुर्न हाज'वारिया मा होनदों सोरांसा बसुमतारी सापर्ट खालामना होदो फुल भिडिअ नायनानै सिन्था दाखालामनो सोरांसा जोंहा लाइक होना होलै सोरबा ओंखारलांजोब्बाय जोंहा दे आंबो बारा गोबाव थाखाला दे कमेन्ट हो दे लोगोफोर कमेन्ट हो आंबो बारा गोबाव थाखाला आंबो डिउटि दङ गाबोन ओंखाम जानानै आंबो उन्दुनोसै दे कमेन्ट होलाय लोगोफोर जोंना थांजोब्बाय गासिबो कमेन्ट होसिन ओंखारलांजोब्बाय नामालै मानसिफ्रा फरायख'लायलायनो हायो होसिन कमेन्टखौ ओंखारलांजोब्बाय आरोना दिपालि आब' आंबो आरबि बायदि बुंबाय थाग्रासो जानोसैलै नायखुमागासिनो नामा आं इउपि आंनि खबरा मोजांलै गुमै नोंनालाय आलासि जायोब्ला बेदर मोनजायो माथो औब्रा आलासि जायोबा बेदर मोनजायोलै बैनाय बेनिखायनो आलासि जानांगौब्रा आंबो एबार आलासि जालाबायबाय थाग्रा जानोसै बेदर मोनजायो आलासि जाबा बेदर मोनजायोथ' आरो आंबो आलासि जाबाय थाग्रा जानोसै एबारनिफ्राय न'आव थांसिगोन ना बैनाय नोंथ' माबा बैनाय लाइक होआखैबा लाइक होना होलाय मोनसे लाइक थुना हो
Ayo namanya. जोंना रुमि बसुमतारिया फैबाय नङा उन्दुनोसै दे आदा आं उन्दुनोसै ना रुमि आगै दे उन्दुनोसैबा उन्दुनो दे आंबो बारा गोबाव थाखाला ओरैनो दसे थाबावनोसै ओंखाम जानोसै आंबो डिउटि दङ आंहाबो बाय गुड नाइट बाय दे आगै बाय थेंक इउ आंखौ सापर्ट खालामफैबाय थानायनि थाखाय थेंक इउ दे रुमि आगै दे बाय दे गुड नाइट स्वीट ड्रिम Hah? Gendraja? Mana? Mana Pak? An Hali. Mana nang lain itu? Mana nang lain ura masih lah. Nang lain kali mati liyun mati kena dah sini macam lain. Nah? Dah serba fiding nama komen lah, serba fiding ba? Komen masih lah. Lain lu sana les sini ni bedi na. Wah, di Bali. Di Bali wah karena sedih ya gue. Dia ngangkar aku jane, ngangkar kan aja pak. Ngangkar jarna. Angbu mau aja army bergerak mau bergerak sana sini masih bergo. Bung bergerak. Karen gila na. Deh tangde ang berdun musim balai. Deh bayan deh. Bayan lang deh. Gasiu खारजोब्बाय मबाइल चार्ज गैला आरोना बाय दे माबा दिपालियाबो बाय स्वीट ड्रीम गुड नाइट स्वीट ड्रीम उन्दुदो बाय दे आब' बाय उन्दुदो दे आंबो उन्दुनोसै ओंखाम जानानै गुड नाइट स्वीट ड्रीम Tanjidapa